आं गिया नोंसोरखौ सम गैया आंहा नोंसोर बायदि जौ जुवाजों गेलेनो दंबावो दावगानो दंबावो गोबां समनि आंखाल नोंसोर गोजोमबाय था हेंथाल' दाहो आंखौ मानो मुं सुयो नोंसोर आंखौ आंनि थाखाय नङा सान हर आं जिरायाखै नोंसोरनि मेगना नुवाखै नामा नाजादों आं उदां जाहोनोसो नोंसोर मानि थाखाय हेंथा होयो आरो मानि जाहोनाव बर' बिमाया बेसे हुगारबावनो मेगननि मोदै सोरगिदिं जेरैबो आलाय सिलाय बुजिनो नाजादो नोंसोरबो खौसेखौ फै जों बयबो हानजा हानजा दिन्थिलांदोनि बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा महरै उदांस्रि जादोनि गुबुननि आथिं सिंनिफ्राय संसार जालांदोनि गोजोन खुसियै मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि